दिनैसिमबो बस्था बनानै सोलोंनो गोनां जायो जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा। दुखुनांथाव बर' बिजोंजों फरायनाय माखासे बर' फरायसा गथ' बिथांमोननि खाफाला। बस्था बनानै सोलोंथाइ लानाय फरायसा बिथांमोना माबोरै गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ लागोन बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। बे समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बर' फरायसा बर'नि गार्जेन बिथांमोनखौ बर' बिजोङाव फरायनो थाखाय खावलायो माखासे बर' दैदेनगिरि बिथांमोना। नाथाय गंसे फरायसालि दं जेराव डेस्क आरो गंसेबो बेन्च गैया, जेराव फोरोंगिरिनि थाखाय गंसेबो टेबोल गैया। थेवबो बे फरायसालिनि गेजेरजों फरायनानै सोरखारि साख्रि लानो हादों होनना खौरांगिरिफोरनो फोरमायो फोरोंगिरि बिथाङा। बे नुथाया उदालगुरि जिल्ला बैरबखुन्द बियाबनि सिङाव थानाय सान्थिपुर बाथाबारि गामिनि गंसे बर' बिजोंनि गुदि फरायसालि। थांनाय 1987 मायथाइयावनो फरायसालिखौ गायसननाय जादोंमोनब्लाबो दिनैसिम सरखारि जानो हायाखै। जाहोनाव बे फरायसालिनि फरायसाफोरा हायाव जिरायना गुन गोनां सोलोंथाइखौ लानो गोनां जादों। फरायसालिनि सोमोन्दैथ' दा बे जोंहा बे बर' मिडियाम फरायनाया 1980निफ्रायनो सोलिगासिनो दङ। खिन्थु बेबायदिनो बिराद खस्थ'नि गेजेराव गथ' गथायखौ फोरोंगासिनो दङ आरो दिनैसिम। दा बिनि थाखाय नैबे स्कुलफोराबो गाज्रि बा जनायनि थाखाय डेस्क बेन्च जेबो गैया। बेफोरखौ जाहाथे सुबिदा मोननायबा मोजां जागोन। खालामनायनि बेलायाव सरकारजों माबायदि सावरायबाय थादों? सरकारजोंथ' जों जगाजग खालामगासिनो दङ। माबा साहित्य सभानि मानसि फैयो, आबसुनि फैयो, बिथांमोना रेकर्ड पार्टि लांगासिनो थायो। खिन्थु जेबो खामानि जायाखै आरो दिनैसिम। आरो जिथु जों नुनो मोन्दों नैबे परिबेसा मोजां नङा, स्कुलनि जिथु थासारि बे मोजां नङा, बे बेलायाव मा बुंगोन? जोंनि थासारियाथ' मोजां नङा। बेनि थाखाय दा नै गथ'फोरानोथ' बहुद असुबिदा जायो, जनाय आरिनाय बा लोंनाय दै बायदिसिनानि थाखाय। दा बिनि थाखाय बेफोरखौ मोजां खालामना होनायबा मोजां जागौमोन, बेखौ जों हास्थायो। साखाथियावनो जिहेतु गंसे एसामिस फरायसालि दङ, दा बिथांमोना सरकारि भाबै गनायजानाय, खिन्थु नोंथांनिया गनाय जायाखै। नाथाय बिसोरो मिड डे मिल बिसोरो ओंखाम जायो, नाथाय नोंनि फरायसाफ्रा मोनजायो नामा बेयाव? आंनि फरायसाफोरा मोनजायो। लोगोसेनो जोङो गंसे स्कुलाव फरायसालियावनो जोंनिया जोंनोखौबो होयो आरो लोगोसेनो मोनजायो। मिड डे मिलखौ जोंनोबो होयो। आरो जेनेबा गासैबो सुबिदाखौ होयो होनायालाय, बा ड्रेस पातिनि खेथ्रआव बा बे खिताब पत्रनि खेथ्रआव गासैखौबो बिथांमोना होयो आरो अननानै होयो लोगोसे थानायनि थाखाय। आচ্ছা, नोंथाङा बेसेबां बोसोर जाखो बे फरायसालियाव? आंथ' दा बे खमसे खम माबायानो जाहैबाय 35 जाहैबाय। 35 इयार्स जाबाय। जुदि सरकारि जायोब्ला नोंथाङा आरो बेयाव खै बोसोरसो मावनांगौ? सरकारि जाबाथ' आं दा बुंनो थांबा मोनलानोसै, बोसोरसे बोसोरनै ओरैबायदि मोनगोन आरो। जोंनिया नैबे बर' मिडियाम एलपि स्कुला 1987आव जागायजेननायमोन। खिन्थु जोंहा दासिमबो स्कुला भेन्सार बायदियैनो दोंबाय थायो। खाथियावनो लोगोसे एलपि स्कुल एसामिस मिडियामबो दोङो जोंजों लोगोसेनो। खिन्थु जोंनि गासैबो डाइस्कट दानो जा जियानो जा बिजों लोब्बा दंखायो। खिन्थु होमबाबो जोंनि बर' मिडियाम एलपि स्कुला सरकारि नङा। बेवखायनो जोङो जेनेबा सरकारखौ खावलायो जोंनि बर' मिडियाम बे एलपि स्कुलखौबो सरकारि खालामना होयो जाहाथे, आरो गथ'फोरहा जनाय ओमफ्राय आरो जिरायनायफोरनि थाखाय डेस्क बेन्च, टिचारफोरनि थाखायबो डेस्क बेन्च, आरो न'आबो जोंहा एसामिस मिडियामनि हगारलांनाय जों बोराय स्कुल न'आवनो जोङो बिसोरनिफ्राय लानानै बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोंगासिनो। बेवखायनो नोंथांमोनखौ जेन खावलायो जोंनि थाखाय एसे साननांगौ, नायनांगौ, बेखौनो आं खावलायो। आरो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरनि उन भबिसतनि थाखाय जेन जोंनानै थानाय देम्फु बायसा जेन खामानिफोरखौ मावलाङो, जाहाथे बिसोरनि उन्दै उन्दै गथ'फोरनि जुदि दायो बिसोर मोजां लेखा सोलोंनो रोङाबा उनाव मा जालांगोन जोंनि गथ'फोरा, बेखौनो जेनेबा बुंनो सानबाय आङो। जे बिसोरो मोजां लेखा सोलोंनो हाबासो बिसोर उनाव गेदेर मानसि बा मोजां रोंनाय जालांगोन। दा बेखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायदों जे नोंथांमोना जोंखौ हेफाजाब खालामगोन। लकेल एमएलए फोराथ' फैगासिनो, फैयो थाङो। बेनिफ्राय जोंनि थाखाय जेनेबा
नांगोन होगोन होनना बुङो डेस्क बेन्च होगोन होनो जोङो खैबार एप्लिकेसनबो गारगासिनो खिन्थु दाखालि हांनाय मास मोननैनि सिगांबो जोङो एप्लिकेसन होना दोनहैदों डेस्क बेन्चनि थाखाय गथ'फोरनि जिरायनाय मानायनि थाखाय खिन्थु थेवबो जोंहा दासिमबो जोङो मोननो हायाखै साननैसोनि उनावनो जुगार खालामना होगोन होनो होमबाबो जोङो मोननो हायाखै आरो ओंखायनो जोङो सानदों जेन हरखाबैनो बाबो जेनेबा एसे गथ'फोरनि थाखाय थबै रेडि खालामना होबाला जों मोजां मोनगौमोन आरो दायोथ' अखा बांखा बोथोर जोङो माबायसाहै गाहायाव जिरायहोनानै फोरोंगोन ओरैबायसा जायो गथ'फोरा बिराद खस्थ' मोनो आरो जोंनिया